खुलुमबाय लोगोफोर नै दिनै फुंनिफ्रायनो ब्लग बानायनो नागिरदों लोगोफोर। ब्लगानो जाहैबाय नै फिसाजोनि स्कुलाव बे लेखाखौ फैसाखौ हैनांगौ। बे फैसाया जाहैबाय गियान बायनायनि फिसाजोफोरनि प्राइभेट स्कुलाव सोयोबाथ' गियानखौ बायनाय बायदिसो जायो नालाय नै बेखौ हैनांगौ। दाख्लै हैबाय खावसे, दिनैथ' परिखाबो दं। मा एग्जाम होनोमोनलाय नानि बेखौ? प्रि एग्जाम। दिनैनि नों हैगोनखौ प्रि बर्ड एग्जाम हैनो नागिरदों लोगोफोर। नुबाय हरनि फिसाजोआ बाथौ सनमान लादों, परिखा हैनांगौ नालाय। नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ। प्रि बर्डनि एग्जाम दंनो लोगोफोर, दा बेवहायनो माने एडमिट कार्ड होआ नामा, होनाय नङा बायदि सानदों आरो। एसे फैसा होनांगौ दंबावो नालाय नै बेखौ हैनो नागिरदों। 50,000 माबा 5,000 5,000 लोगोफोर। दाख्लै हैबाय मथा मथि दाख्लै 70,000 ना 80,000 को हैबाय आरोखि। ओमफ्राय नैबे एसे बाखि थादोंमोन बेखौ हैनोसै। प्राइभेट स्कुलाव सोग्राफ्रा मिथिखायो लोगोफोर, प्राइभेट स्कुलाव सोयोबा गियानखौ बायनाय बायदि जायो। दा फिसाजोफोरनो गियान बायनायनि फैसा हैनोसै आरो लोगोफोर। फिसाजोआ नै बाथौआव गाबख'दों। दिनै प्रि बर्ड एग्जाम दं दिनैनिफ्राय। फेब्रुवारि 15 तारिखनिफ्रायथ' मेट्रिक फाइनाल होगोन नालाय, बिनिनो बाथौआव गाबख'दोंमोन। नै बेखौ हैगोन। बेसेबां होनदों? 5,040 थाखा हैबावनांगौ लोगोफोर सानैजों। फिसाजो सानैबो बे स्कुल मोनसेयाव हाबो नालाय नै बेखौ हैगोन। दिनै जेबो मावाखै लोगोफोर, बे स्कुलाव थांनांगौ, बेखौ हैनांगौ, फिसाजो परिखा होनायखौ नेनांगौ, बास आरो 3टा 4टाबा फैफिननांगौ। फिसाजोखौ लानानै फैगोन। अफिसावथ' सिस्टारा भिडिअ खालामहोआ नालाय लोगोफोर, आं दा फैसा होनायखौ देखायनो हानाय नंला आरो। दुखु मोनो, रागा जोङो बेबायदि फेसबुकआव हगारलायनाय भिडिअ हगारनायखौ सिस्टारफ्रा ओंखायनो खेबहोआ, भिडिअ खालामहोआ। जायखिया आंनि स्कुलखौ देखायगोन लोगोफोर, बेनो आरो। नैबेखौ हैनोसै दिनै हैबाथाय जोब्बाय, बोसोरसेनिया जोब्बाय आरो मथा मथि। इसिबां फैसाखौनो खामायनो बुहुद टाइम नांगौ ना लोगोफोर, बाहायनायावबा 1 सेकेन्डबो नाङा। दा बेखौ हैदोलाय गथानो। बेखौ खामायनायाव खयदिन नांखो आंनो? गैयाबाबो मास मोनसे नांबाय। ओमफ्राय दा गारहैनायाव अबाव मास मोनसे अबाव मा दसेनो जोबगोन। मा बुस्थु बियो? फैसा ना लोगोफोर, फैसा। आयौ फैसानि थाखायनो बुहुद मानसिफ्रा खाथियो, अनेक रोखोम खामानि मावनाङो बे फैसानि थाखायनो। फैसानि देरसिनथ' जेबो गैखाया जाहैबाय नालाय। माबा मोनसे मावबाबो नों बे फैसानि थाखायसो मावखायो। दा नै फिसाजोफोरखौ स्कुलाव सोहैदों, बेयाव जों होदों, बिसोरो मालाय बे फैसानि थाखायनो स्कुल खुलिदों। नंगौना नङा लोगोफोर? नंगौ दा? भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर। आरो इउटुबाव नायग्राफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आंनि ब्लग बानायनाया सहैग्रोनाय बायदि। नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ मा माखौ होलांनो हायो लोगोफोर। मिसनावथ' सिस्टारफ्रा भिडिअखौनो खालामहोखानाय नङा। दा फैसा होनायखौ आं खालामनो हानाय नङा बायदि मोनदां लोगोफोर। बे ओरैनो स्कुल बाउन्डारि जायगाफोरखौ देखायगोन आं, खिन्थु फेस टु फेस फैसा होनायखौ देखायनो हानाय नङा आरो। मानो होनोबा बिसोरो रागा जोङो नेटआव हगारलायनाय भिडिअ खालामनायखौ। ओंखायनो भिडिअ खालामनो हाया, खालामहोआ, पारमिसन होआ भिडिअ खालामनो, बेबायदि आरोखि। थांनो ओंखारबाय नै, दा बेलासिनि 4टा 3टा जाबाथाय गोजांहांग्राखायनो ओंखायनो गस्ला सुइटार लाखाबाय आं नै गांसे आरोबाव। ओंखारलांनोसै थांनोसै नै। गोजानथारना गुरुबासायावसो, एफा गोजान। आरो बिनिफ्राय फैनानै टिउसनाव दोनफैबावनांगौसो। ओंखारलांनोसै नै, फिसाजोआबो ओंखारखाबाय, हेलमेट गंनै लाखाबाय। बेनो नै लोगोफोर स्कुला, गुरुबासा स्कुला। सिङावथ' हाबहोला, केमेरा लानानै बाहेरानिफ्रायनो होबाय। मोनफैबाय नालाय देखायबाय।
मोजां ना लोगोफोर स्कुल नै बेनो नै सेन्ट मेरि हाई स्कुल लोगोफोर सेस्टानाव सोंहैबाय एग्जामा थिनथायावसो जोबोनो लोगोफोर नेनांसिगोन आं सानबा गुसुंना मोनालायहैयो टिउसनबो दं डाइरेक्ट टिउसनाव लांखानोसै गैयालै लोगोफोर माथो दाबो गवा नेनो बालायलायबाय ओरैनो नेबा टाइमखौ थाङा मोनो खिन्थु अबेबा थांनांगौबा टाइमानो थोआना लोगोफोर 3 घन्टा नेनांगौबो मामुलि नङा दाबो गवाखैनो 12टानिफ्राय 3टासिम 4 घन्टा गैया दाबो गवाखै नेनांगासिनो माला गयो नायनोसै लोगोफोर सफैफिनबाय नै न'आव मा खालामनो उफाय गैया खाथियाबाबो दाना सानाबोथ' हाबस्लाबाखै मा सानाथ' हाबस्लाबाखै दसे बन सिननोसै दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय